आसि थुयै थुयै आं दिनै इउपिपिएलआवहाय बेसेबा गोबाव जाबाय आंहा दिनै गैया गायग्रा हा फिसाखौ आं बिराद खस्थ' फोरोङो फिसायानो स्कुल आं बिराद दुखु मोननाय दङ आं बेखौनो नोगोद दुखु मोननानै नै नोंसोर इउपिपिएलआव थायो ना बहा थायो आं हारसिं नांगालाव ओंखारबाय आं होननानै मैयाबा आं न'खराव दावराव जानानै आंखौ जेबो दाहोन आं जेरावखि थाया आं थोबोबाय इउपिपिएलआव आं बहर होना थोबोबाय आं उन्दैनिफ्रायनो आन्दलनावबो ओंखारबोनाय पुलिस बुजाना आंहा दाखें लोरिनांबोदों एबसु आन्दलनाव आफाखौ जुथाजों जोना हाथाय गदों आं बा मेट्रिक पास जाखाबाय आङो आंखौ सिलाय खुनाजों बुनाय दा सिखाङो जेबो मोनाखै आङो गोदोनिफ्रायनो उन्दै समनिफ्रायनो इउपिपिएलआव दंमोन आं लामा गाथेनायावबो आं खस्थ' मोनबोदों नंखाय नंदोंबो आदै फुननाव सों बेनो जोंखौ द्रु लाङोमोन आं बिराद खस्थ' मोनबोदों आसि थुयै थुयै आं दिनै इउपिपिएलआवहाय बेसेबा गोबाव जाबाय आंहा दिनै गैया गायग्रा हा फिसाखौ आं बिराद खस्थ' फोरोङो फिसायानो स्कुल आं बिराद दुखु मोननाय दङ आङो दैज्लां समाव आंहा माइ गायनो गैया नालाय माबा 8,000 हाबदोंमोन आरो जखारनि बे फुख्रिनिनो दाना आङो नायबाय एकाउन्टआव नोंहा फैसा 4,000सो दङ बे फैसा आंनि जाखो ना फुख्रिनि माबानि जाखो जखारनि होमबाबो आंहा उफाय गैया आं बख'ना लाबोदों दाना बे फुख्रि मावग्राफ्रा इउपिपिएलनि मानसिया जोंनि फासखौनो सिस खालामबाय न' हाबनानै सिस खालामजोब्बाय ओमफ्राय सिस खालामनानै आं सानबाय आं दाख्लै बख'ना लाबोदोंमोन आंहा न'आव खरसबो जानो गैया माबो गैया आं बाहायबाय आंथ' दा माजों दिहुनबावनो फुख्रिया जावै जावबाय जावनानै नाया दोनबाय देरबाय ओमफ्राय दैया रानबाय सारबाय फानबाय लास्टआव रायजोआ रानदो आरो आंनो बाहागखौनो होआखिसै बे ना फैसाखौ जानायनि थाखाय आंनो बाहागखौनो होआखिसै बिराद आसा खालामदोंमोन आं हौवाया बे फुख्रि नायावहाय लाय माबाखौ थालिर लाइखौ बानै गारियो नाया देरथों होननानै सानसेखालि ना बिसि फिसाय गारहैबाय जोङो दा राननाय समाव जोंनो बाहागखौनो होआखिसै आं बेखौ मोनसे नोगोद दुखु मोनदों आरो दाना फुख्रिनि जखारनि ओमफ्राय दाना मोनसेया जाबावबाय आंनि फिसा फरायनो गोनांखाय आं बे फैसाखौ बाहायनाय जादों आरो नांगौ आङो फिसाबो सासे गुवाहाटियाव सासे कमार्स फरायदोंमोन फरायनो हायाखिसै बिए फरायदों न'आ मोनदों न'आबो ओरैबायदि अबस्था सार बाबुमोन आं खोन्थानि आंना हौवा न'खौ लुनो राजि गैया बिसोर सिगिदोंनो मिथिङाव जाय न'आव लुगोन थाखा जायोबा दालियाव थांगोन जेलाव थांगोन होननानै दानाथ' बियो जोंना न'खौ होबोबाय गिनानै 6 जन होबोबाय 6 जन होबोनायावहाय न'आ लुयै लुफैबाय आथा खम लुबाय ओमफ्राय दाना बोसोरसे बिश्वकर्मायाव लुजेनदों बिसोर फैनाय बिश्वकर्माबाबो लुवाखिसै सियारमोना हनै मा नाम खाना होनो बहुद नोगोद बिसि ओमफ्राय दाना बेबादि जाबाय जायो माथो न'खौ लुहैदियाबा आंहा न'आ फिसाजों फिसौजों जोङो ज'ज'सो उन्दुखायो न'खौ कमप्लिट खालामबा हामसिगौ सानबाय खालामफैया ओमफ्राय आं होनबाय सानसेखालि ब्लकआव आं नैबे बाजैखौ लानानै थांदों दे ब्लकआव थांबा जोंखौ दिथा होबाय दिथा होना बिजनेसाथ' बिदि मावाना बिजनेसा बिदि मावाथ' जिआरएसआ लेंहरसै जिआरएसआ फैबाय नैबे कमप्लेन होफैदों सियारमेनखौ दे बुंबाय नोंगौ आनैया नोंखौनो थिगखौनो बुंदों 1.5 बोसोर जाबाय न'आ लुहैयाखै नोंगौ जाबाय ओमफ्राय बेबादि जानानै फैयो नेबाय लुवा नै उनावहाय लास्ट मास मोनसेयावहाय जमा होफैबाय जोंनो लुदो आदै नों लुदो देराथ' गावसोर फैनोसै जोबनाय फैसा जोबनाया जोंहाथ' बिदिखौ बुंजाया जाम्बि जाम्बा नालाय जोङो ओमफ्राय दाना लुदो होनना लुबाय फैसा बख'नानै थोला नालाय दाना मिस्ट्रिफ्रा खुन्थियाखौ ससे दालाङाखिसै लांदां गालांजोब्बाय लांदां गालांनानै हाब बोरै जाबावनांगौ बेहा होनैबाय नैबे बिनानावा बे न'खौ नोंसोर बिदि दोनबाय थानोसै खानानै लांफैनांसिगौसो देरा सफैबाय सिगिफैबाय एथ' थारिखआव लुफुङाबानो खाफैनोसै औ खानानै लांसै जोंखौ पुलिस फैबायबो इन्जिनियारा फैदों एथ' थारिखआव 30 थारिखआव लास्ट लुवाबा लांफैनोसै जाबाय
आंथ' जि सिथा खालामबाय हौवाखौ बुंबाय आं दे लुदिनि सुर लाना लुदिनि रागा जोंबाय चेयारमेनखौसो फोथैनांगौ मानो लुनांगौ जाबाय नैबेहा होनैबाय चेयारमेननो होखानाय ओमफ्राय औ ओमफ्राय दाना जोंखौ दाय हमबाय ओमफ्राय दाना नैबे बिनानावा होनैबाय माबायानो बिदिनो लुखादोंबा आसलानो आंनावसो फैसा लांफैनानै लादो दे बेनाव सुर लायनानै खुन्थियाखौ दाखोनानै होनबासो खेबफैबा फैसा गबाय फैसा गनानै दाना जखारनि दै लुनायनो मोननांसिगौ दै लुनाया आङो फिसा फरायनायावहाय ट्रेक्टर जाबावलायबाय बे 4,000 हाबनायखौ जाग्रोलायबाय आङो दाना उनावहाय नायबा 9,000 हाबनानै दं 9,000आव ओइ मादै फैसा माला लायोब्रा हाब आं गाबोनसो बख'हैगोनहाय दिनै सोलाबाखिसै दाना बख'हैबाय मादै फैसा लाबोबाय नामा औ लांफैदो फुङाव फैबाय फुङाव फैनानै 5,000 रग' सानना हरना मा बेसेबां थाबावगौ 4,000 बेजों सिङाव लुनो हायो सिङाव कमप्लिट खालामनो हायो बेनो दा हारिन ओमफ्राय दाना गावसिनि इउपिपिएल मिटिं जाफैयोना बे स्कुलाव मादै फैसाखौ नांगौ ना मागौब्रा होबोन बावबायलाय आङो सानफ्रामबो होबोन बावो मिटिं जाफैबानो होबोन बावो